बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दानि सोलिफु डिसेम्बरनि 12, 13 आरो 14 हरथामनि हाबाफारि लानानै दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव बर'नि आयराखि थियेटार दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। नोंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि सिङाव थानाय दुलिगाव गामिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दुलिगाव जौगाफु कमिटिनि बानजायनायाव बर'नि जाखांफुनाय मुंदांखा सावथुन मुलुगनि फावखुंग्रि फांफुलि गयारीनि थियेटार आयराखिखौ फैगौ 12, 13 आरो 14 डिसेम्बरनिफ्राय हरथामनि थाखाय दुलिगाव जौगाफु कमिटिनि हांख्रायनायाव दुलिगावनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव दिन्थिफुंनाय जागोन। बे बोसोरनि साबसिन नायजाब हांलाया लिरनाय जोबथेसालिनि मोसा बेखौ गिबि हराव दिन्थिफुंनाय जागोन होननानै बानजाय आफादा मिथिहोदों। लोगोसे टिकेटनि बेसेनखौ गिबि सियाराव 150 रां आरो नैथियाव 100 रां आरो गेलारियाव 80 रांल' लानाय जादों होननानै मिथिहोदों दुलिगाव जौगाफु कमिटिनि सोद्रोमाया। बेखायनो नायजाब नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गुरैयै खावलायहरदों कमिटिनि सोद्रोमाफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों। मोनसे गोनांथार फोसावनाय। बे खौराङा नोंथांनि थाखाय गोनांथि जागोन। गोनांथि खौराङा बेनोदि चिरांनि काजलगाव SBI ब्रान्चनि नांजाबनाय रोंगौथि गोनां डक्टर सुमिक देबजों लोगोसे माखासे डक्टर मोननो हानाय गंसे मोजां देहा फाहामग्रा SD क्लिनिक दङ। फै बिदिब्ला बे देहा फाहामसालियाव मा राहा मोननो हायो नायनि। डायबेटिसनि थाखाय फाहामथाय, सरासनस्रा सावस्रि फाहामथाय, बिखा बेरामनि सायाव फाहामथाय। नोंथाङा जुदि बेफोरबादि बेरामजों भुगिनांदोंब्ला काजलगाव SD क्लिनिकआव थांनानै नायजाहैनो हागोन। नायजानायनि सम फुंबिलिनि 9 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम आरो बेलासिनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 7 रिंगासिम नायजानो हागोन। नोंथाङा सुलाद लानो थाखाय 7002293924 9954687336 जानबुं नम्बराव सुलाद ला।